आर'नाइ रादाब जि निउस चेनेल निफ्राय बिथांमोना जाय सफैनो हादों फरायसा रैमालि बर'खौ गांसे आर'नाइजों मान होनो सानदों। आं मान होनो थाखाय खावलायनाय जाबाय आरो फरायसाखौ आजावना लानो थाखाय खावलायनाय जाबाय। आरो लोगोसे जोंनि औगुरि गामिनिनो दालाय रायजो आफाद, जाय आफादखौ सेंग्रा हानजाया सामलायो। दा बे आफादनिफ्रायबो अनजाथाव फरायसाखौ मोजां मोननानै बा बिथांनि रिजाल्टखौ बरायनानै गांसे आर'नाइजों मान बावनो सानदों। दा बेनि लेखायै बिथांखौ मान बावनो थाखाय खावलायनाय जाबाय फरायसाखौ। आरो लोगोसे आर'नाइजों बिथांनि जि फरायनाय बे आरो इयुनाव मोजांनि सायाव मोजां जाफुंथों, बे लेखायै बहि कलम बेबायदि मोनसे अनसुंथाइ होनो सानदों। दा बेखौबो बिथाङा आजावना लानांगोन, बेनि थाखाय खावलायनो सानदों। आं आंनि फरायसालिनि फोरोंगिरिफोरनि फोरोंनायजों आरो गावनि गोसो होनानै फरायनायजों बिसोरो जा फोरोंलांदों आं बेखौनो गोसो होथाबनानै फरायनानै आं बे एग्जामाव मोजां रिजाल्टखौ मोननो हादों। स्टाराव लासै सानदोंमोन आङो, सायाव डिस्टिंसनखौ सानाखैमोन। बड' एम.आइ.एल आव मोनदों लेटार, ओमफ्राय जेनेरेल साइन्सआव मोनदों, ओमफ्राय जेनेरेल मेथ्सआव मोनदों, ओमफ्राय हिन्दी इलेक्टिभआव मोनदों, ओमफ्राय ससियेल साइन्सआव मोनदों, ओमफ्राय मेथ्सआव मोननो हायाखै। आंथ' फरायनायनि जेबो टाइम टेबोल लायामोन, आं गोसो जाब्लानो फरायोमोन। ओमफ्राय जि फरायो आं दसेखौनो मोजां गोसो होथाबनानै फरायोमोन आरो।